दा आं सान्दों दा जोंनि आउट अफ बिटिटिआव बड' कसारि वेलफेयार ससाइटिनि माबा सायाव गोदानै मावफुं सोद्रोमाथ' बिदि नागिरदों होननाय खोनादों। दा बिदि खोब माने मैखोमै नांथाबबाय थानाय आं खोनादों। आगुनिनो धेमाजि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनि बारग' आफादगिरि दानि बोसोनगिरि बिथाङा शिबराम बसुमतारी बिथाङा खोब नांबाय थादों होननाय खोनादों। आं सान्दों बिथांखौ मोननायाव बिथांखौ होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जिहेथु मावथि हिसाबै निस्सय धेमाजि जिल्लानि बा रायजो राजानि किसुमान खामानिखौ मावफुंनो हागोन बादि सान्दों। बिथाङा खोब मावफुंगासिनो दं, दासिमबो मैखोमै नांथाबगासिनो दं। जिखुनु बिथिङावनो आं नुबाय थादों। बिनिखायनो बिथां शिबराम बसुमतारी मोननायखौ आंहा जेबो अजद गैया आरो मोनोबा मोजां जागोन आं सान्दों आरो बेखिनियानो। समाव BKWC दाफुंनायाव धेमाजि जिल्ला एबसुनिफ्राय सासेबो EM बा GM थिसननाय जायाखै, बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? थांनाय BKWCआव जितु EM आरो GM सिलेक्सन खालामदोंमोन, बेवहाय धेमाजि जिल्लानि सिङाव एबसुनि दैदेनगिरिफोरखौ सासेबो सोद्रोमा होयियाव जोङो अत्यन्त दुखु फोरमायथिनो नागिरो। खारन मानोना दा दिनैसिम अत' बोसोर जोङो जिखुनु बर'नि डिमान्ड खालामनायाव एबसुनि जानानै बाहागो लाबोबाय थादोंमोन आरो बे मोनथाम सुक्ति जानायनि लास्ट सुक्तियाव मोनसे खाबु फैदोंमोन जे धेमाजि जिल्लानिफ्राय सासे मोजाङै माने ENGM दैदेननो हानाय सुबुं दंमोन। बिथांमोनखौ होयियाव जोङो धेमाजिबासिनि जानानै जोङो अत्यन्त दुखु मोनदोंमोन आरो जाहाथे उनाव बेनि सुबिदाखौ जाहाथे होयो बेखौ जोङो खावलायो। गगामुग हालामनि जानानै सोरबायदि एबा माबायदि दैदेनगिरिखौ बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोना लुबैयो? खुलुमबाय। प्राइम 24 हेडलाइन निउसनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जाय दैदेनगिरियानोखि जोंनि समाजजों गोरोबनानै बा जोंनि जाथिखौ बै समनिफ्रायनो दिनैसिम दैदेनबोदोंमोन बा जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय जाय बिथांमोना जोंनि समाजखौ फोसाबबोदोंमोन, बिथांमोन जाय समाजखौ फोसाबबोदोंमोन बैफोरबायदि दैदेनगिरिखौनो जोंनिफ्राय हास्थायो आरो जाय दैदेनगिरियानो गासैजोंबो समानै नोजोरजों नायनो हायो, समान मेगनजों समान जौगानायखौ लाबोनो हायो बा बयजोंबो जेबो धोरोम बासियालासिनो गोरोबनानै खामानि मावलांनो हायो, बैफोरबायदि सासे गोग्गो दैदेनगिरिखौ जों लुबैयो। गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथाङा गगामुग हालामाव माबायदि दैदेनगिरिखौ हास्थायो? गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइनसिम आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। जोङो मिथिगौ गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो गाहाय नेहाथारि जानानै आङो दिनैसिम आङो 4 बोसोराव आङो आगान सुरबाय। बे बेलायाव आं मोनबोदों माखासे जोंनि एरियानि माखासे जोंनि गगामुग हालामनि जोङो माखासे समस्याफोरखौ जोङो सौदावबोबाय थानाय जादों। बेनिखायनो जोङो नैबे जिथु BKWC नि जिथु बावैसो साननि उनावनो गोदान मोनसे नटिफिकेसन ओंखारगोन होननानै बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। दा बे बेलायाव जोङो सिगांबो जोङो प्रमद बर' सार, दिपेन बर' सार आरो जोंनि समस्तिनिनो जा डक्टर रनेस पेगु मन्त्रि गोदानै मोननाय सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि, बिथांजोंबो जोङो मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन। जोंनि धेमाजि जिल्लानि जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय सासे मोजां राफोद दैदेनगिरि सासेखौ जोङो होनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायदों आरो बिनि सिगांबो जोङो गुवाहाटीयाव थांनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो लोगो हमहैनाय जादोंमोन बिधान सभा इलेक्सननि सिगां बिथाङाबो बै समाव जोंनो खोथा होदों। बिथांखौ जोङो फ्राय मोनानि 2 रिंगासोआव जोङो लोगो हमनाय जादोंमोन। बिथाङा बै समाव जोंनो खोथा होनाय दङ आरो बिथाङा बै खोथा मथै दिनै बे खामानिखौ मावफुंगोन होननानै जोङो आसा खालामदों। बेनिखायनो जिथु दायो गोदान नटिफिकेसन ओंखारगोन
बा EM सोसननायनि खोथा बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायना होदोंमोन जाहाथे नैबे सोसननाय हाबाफारियाव जाहाथे जोंनि फरायसा आफादनि खावलायनाय बायदि बिथाङा सासे मोजां राफोद दैदेनगिरि जोंनि गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाय बायदि सासे मोजां दैदेनगिरि थिसननानै होयो जोङो बेखौनो खावलायनाय हरनाय थाबाय गोजोन्थों। WSC आव आरोबाव गोदानै मावफुं सोद्रोमा थिसननाय लामायाव दं। बे लामायाव जोंनि गगामुग हालामनिफ्राय नोंथांमोना सोरबायदि सोद्रोमाखौ हास्थायो? खुलुमबाय। सिगाङावनो प्राइम 24 हेडलाइन्स सानजारि नोगोर रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। जोङो बे गोदानै सोसननो नागिरनाय BKWC नि जि सोद्रोमा जागोन जाय सोद्रोमाखौ सोगोन राफोद रोंखा राखा आरो जाय मानसिया समाजनि थाखाय मोजां बेबादि सोद्रोमाखौ जोङो अरायबो हास्थायो। गगामुग हालामनिफ्राय नोंथांमोना माबायदि सोद्रोमाखौ हास्थायो? गगामुग हालामनिफ्राय जों बेबादि सोद्रोमाखौ हास्थायो जायफोरा मावनो हागोन आरो जायफ्रा मेंनाय गोसो गैयालासेनो मावथि बिथांमोनखौ हास्थायो। दा गगामुग हालामाव जोंहा गोबां समस्याफोर दङ। समस्या होनब्ला गोबां समस्या दङ, बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। होनब्लाबो माखासे जिथु समस्या बेखौ जाय बिथांमोना मावनो हागोन बेबादि सोद्रोमाखौ हास्थायो। जोंनि गगामुग हालामनिफ्राय जोंनि दा नुबाय थानायाव मोनथिबाय थानायाव जों सासे सोद्रोमाजों जेब्लाबो समाव बिथांखौ सायख'जानायखौ जोङो आसा खालामो। बिथाङा गोबां बोसोर बोखावजायै लखिमपुर जिल्ला फरायसा आफादनिबो बिथाङा आफादगिरि जादों। लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनिबो आफादगिरि जादों। लोगोसे मिरु बर' फरायसा आफादनिबो बिथाङा हारिमु नेहाथारि जादों। बिथाङा मेंनाय गैयै गोसोजों बायदिसिना खामानियाव दाबो समाजारि खामानियाव नांथाबफुनानै थायो। बेबादि मेंनाय गैयै जेब्लाबो समाजनि खाथियाव जेब्लाबो थांग्रा सुबुं बिथांनि मुङानो जाबाय शिबराम बसुमतारी। शिबराम बसुमतारी बिथांखौ बे गोदानै सोसनजानाय सोद्रोमायाव सोसनोब्ला जोंनिफ्राय जोबोद हामजानाय मोनगोन आरो बिथाङा मावफुंगोन होननानै जोंहा मिजिं आरो गोबां आसा दङ। BKWC आव आरोबाव मावफुं सोद्रोमा सोसननायनि लामायाव दं। बे सोसननाय लामायाव नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय माबायदि सोद्रोमाखौ मोनजानो लुबैयो? गिबियावनो आं बरदलनि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जानानै बेखौनो बुंनो सानदोंदि जाय सोंथि सोंदों बे थांनाय जिथुनिखि आसामनि जिथुनिखि फाइनेन्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिथुनिखि जों गुवाहाटियाव जेब्ला लोगो हमो बे लोगो हमनायाव बिथाङा बुंदोंमोन जे BKSC अर्थात बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जिथुनिखि गिबियावनो 14 जन जिथुनिखि EM होलांबाय, बे EM होलांनायाव माखासे जिल्लानिफ्राय लांदां जानानै थादों, जायनि थाखाय बे बिथांजों सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनिखि दिपेन बर' सार बिथांजों सावरायनानै जों मिन्थिनो मोन्दोंदि उनाव माने EM हिसाबै जिथुनिखि लांदां जाना थानाय 7 EM बेखौ माने इलेक्सननि उनाव बिथाङा माने सोनो होननानै बुंदोंमोन। दा बेखौ लानानैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनिखि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद माखासे सोद्रोमा लोगो लानानै बिथांखौ लोगो हमदोंमोन जे जोंनिहायबो जिथुनिखि जोंनि BTRनि बाहेरायाव थानाय जायबायदि जोङो माने गिबियावनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनिखि सोमावसारनाय बेवहायबो जोंनो मैखोमै जोंनि धेमाजि जिल्लायाबो बाहागो लाफैदोंमोन, जायनि थाखाय जोंनि बेवहाय बे जिथुनिखि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जोंनि बे गगामुग ओनसोलावबो रुंसारि जालांदों। बे रुंसारि जालांनायाव जोंहाबो मोनसे अबदान दं, जायनि थाखाय जोङो जितु बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायखौ जों BTRनि बाहेरायाव थानाय राजखान्थि, रांखान्थि आरो सोलोंथाइ बेफोरखौ दावगालांनो थाखाय जोङो जिथुनिखि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथुनिखि मोनबाय, बे मोननायनि गेजेरजों जायखौ जोङो दावगालांनो बेलायाव जों बे मोनसे हारिनि जिथुनिखि दानाय बे दानायाव जोङो बाहागो लानो थाखाय जोंबो माने जोंनि बे गगामुग दख'रा ओनसोलनिफ्राय
माखासे बिजाथिफोर दङ बे बिजाथिफोरनि गेजेराव जोङो माने जाय जोङो बर' फरायसा आफादै मैखोमै बाहागो लाफैदों बे मैखोमै बाहागो लाफैनायाव जुदि एम होनो दङब्ला जोंबो माने बे गगामुग ओनसोलनिफ्राय जोङो मोनजानो लुगैदों जे मोनजानो लुगैनाय बेनो जाहैबाय जोंनि 6 बोसोर जोंहा जिथुनिखि धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै माने बिथाङा माने मोजाङै सालायबोदोंमोन जायनि मुङा जाबाय शिबराम बसुमतारी बे शिबराम बसुमतारीखौनो जोङो जिथुनिखि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथुनिखि एम हिसाबै जुदि लांदां जायगायाव होयोबा निस्सय जोंनि जिनि गगामुग ओनसोलाव माने माखासे दावगानाय फारिया जालांगोन होननानै आं बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै माने खावलायहरनाय थाबाय।